खुलुमबाय धोरोमारि जाथाय हिसाबै जोंहा मोनबा गाबनि दङ बसुमतारी बिथांखौ सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों आरो लोगोसे बिथांखौ बसुमतारी आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय दा बे समाव बिथांखौ दिनैनि बे सेथि साननि हाबाफारि फुरिफोरा दैखांनाय बे हाबाफारिखौ मावनो थाखाय आं गुरै खावलाय हरनाय जाबाय दा बे समाव बयखौबो बावनायनि जि हाबाफारि बेखौ मावनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय बेनि उनावहाय जोङो आफादगिरिया दैखांनायनि उनावसो नोंथांमोना बयबो फिरफिलाखौ दैखांनो थाखाय आं खावलायहरबाय दा बे समाव आर'ज खालामना बिथांमोनखौ आर'जखौ खननो थाखाय खावलायनाय जाबाय बयखौबो नायदावनाय खुलुमगोन आर'ज मेथाइखौ खनगोन नैजिथामथि बोसोरसालिया जथुम्मा उदालगुरि बि आब्दुलारि बाथौ गौथुमनि बेजों लोगोसे 22 जानुवारि रिपाब्लिक डे जायखौ जों मिथियो बे दिनै बेयाव फालिफादों बे बिथिङाव नोंथाङा सासे MCLA हिसाबै नोंथाङा बे बिथिङाव बाहागो लानानै माबोरै मोनदों आरो दिनै आङो गावखौनो खोब गोजोननाय मोनदों मानोना नैबे उदालगुरि बाथौ गौथुमनि दैदेननायाव नैबे 23थि फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै खोब गावखौनो गोजोननाय मोनदों आरो बिनि गेजेराव आं मोनसे साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजासिम मोनसे गोजोननाय आरो अनसायनाय बावहरनो सानदों मानोना दिनै जोङो इन्डियानि दिनैनि थारिखआव रिपाब्लिक डे नङा होमबा सुबुंनि खान्थि सान आरो बिनि गेजेराव दिनै बेखौनो आं बुंनो सानबावदों जोंहा नैथि मागो गोथार मंगलबार सान जोंनि बाथौ हारिफोरनि थाखाय बे मोनसे देरगाथार आरो गोथार बाथौ सान ओंखायनो आं खावलायनो सानदों जाहाथे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजाफ्रा जाहाथे उननि समफ्राव जेरैबायदि गोथार गोग्गो सानस्रिजों जिबायदि खामानि मावबाय थादों उननि समफ्राव जाहाथे बिदि गोथार मोजाङै मावलांनो हाथों जाहाथे बुहुमाव बर' हारि हिसाबै आरो जोंनि बे बाथौ हारि हिसाबै साफ्रोमबो जाहाथे बयनिसिमबो मोजां मेसेज होनो हाथों आरो बेबायदिनो जोंनि खौसेथियाव राय थाथों आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे जोंनि ओनसोलाव जोंनि सुबुंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि गोरोबलायनाया थाथों आरो जौगानाया फैथों आरो इयुन जोलैखौ जाहाथे मोजां थुलुंगा होलांनो हाथों नुदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जेरैबायदि मोनसे जिबायदि गोथार
आरो जेरैबायदि समायना आरो मोनफ्रोमबो गोथार गोसो लानानै जि खामानि मावदों जाहाथे बेनो जोंनि फोरमान बर' हारि हिसाबै जों बुहुमाव गसंथानो हागोनखौ जों नुदों। नंखायनो आं खावलायदों जाहाथे फैबाय थानाय दिनाव जोंनि इयुन जोलैखौ जाहाथे मोजां थुलुंगा होलांनो हाथों। आं बेखौनो नोंथांमोननि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो आं नोंथांमोननिसिम फोरमायनो सानबाय आरो गोजोन्थों। दिनैनि बे रिपाब्लिक दे बेहाय जों साफ्रोमबो मोनथियो नङा होमबा जाहाथे रिपाब्लिक डेआव जोंनि इण्डियानि साफ्रोमबो गणतान्त्रिकआव बे देशआव जों थानाय हिसाबै जों बयबो फालियो। दिनै जों बेहायबो फालिदों। नंखायनो बिनि गेजेरजों जों मोनसे मेसेज होनो सानदों जोंबो जिथु बे देशनिनो सासे नागरिक हिसाबै जोंनि सानस्रिफ्रा मावनायाव जाहाथे जोंबो बे देशनिनो सासे नागरिक हिसाबै जोंबो अधिकारफोरखौ मोनलायनायनि गेजेरजों बेबायदिनो गोथार साननि नैबे रिपाब्लिक डेआव जों बिदिनो बाहागो लाबाय थानो हाथों आरो थेंक इउ। उदालगुरि बि दुलाराय बाथौ गौथुमनि 23थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमानि नैथि साननि गिबि हाबाफारि फिरफिला धोरोमारि जाथाय बिर होनाय बे धोरोमारि जाथायखौ नोंथाङा आफादगिरि महरै गिबि बिर होनानै हाबाफारिखौ जागायजेननाय दा बे बिथिङाव नोंथाङा मा मेसेज होनो सानदों? खुलुमबाय। धोरोमारि जाथाय हिसाबै जोंहा मोनबा गाबनि दङ आरो बे मोनबा गाबनि जिखिनि ओंथि गोनां बियो जोङो बयबो मिथिगौ बाथौ धोरोमा माने मोनबा मोनसे खान्थिजों जेरै बाद खान्थियाबो मोनबा आसार खान्थियाबो मोनबा फोरबोआबो जोंना मोनबा आरो बिदिनो जोंनि धोरोमारि जि फिरफिला बेबो मोनबा ओंथि गोनां दङ। दा बेनिखायनो जायफोर बिथांमोना धोरोमारि एबा बाथौ धोरोमाव गोथौयै हाबदों बिथांमोना निस्सय मिथियो आरो बे मोनबा खान्थिजों लोगोसे अननायनि गोसो गोथार गोसो खौसे गोसो आरो सैथोनि गोसोफोरखौ लानानै जों जुदि खामानिखौ मावनांगौ बे मोनसे ओंथिखौ जोङो बुजायनाय जायो। बेनिखायनो साफ्रोमबो बे मोनसे आसार खान्थिखौ एबा बेखौ जुदि आदर्शखौ जुदि लायोब्ला बुहुमाव जोंनि जिखिनि साननाय एबा उन जोलैफोरखौ जोङो जेरै खामानि मावनो सानदों बे निस्सय जाफुंसारगोन होननानै आं दिनै बे फिरफिला एबा जाथाय बिरहोनायनि गेजेरजों बेखौ आसा खालामनो हायो। मैयानि डेलिगेटजों सावरायनायखौ बिसोरो बुंनो हादों। मैया जोङो 23थि जि बोसोरारि जथुमा बेवहाय जोङो डेलिगेट सेसनाव माखासे खोथाखौ सावरायदों आरो बे सावरायनाया निस्सय जोंनि मोनसे ओंथि गोनां जाहैदों। दान्थे बिदान्थेया जाखायो आरो जेराव माने दान्थे बिदान्थे जायो बेयावसो माने खामानिफ्रा आबुं जायो। जेबो जुदि खामानि मावाब्ला जेबो माने दान्थे बिदान्थे जालाया। दा बेनिखायनो सोरबा जुदि माबा मोनसे मोननांगौबा मोनसे संग्राम खालामनांगोन। दा बेनिखायनो गोबां दान्थे बिदान्थेनि गेजेरजों जोङो मोननैसो रिजलिउसनखौ जों लानो हादों। थांखिया बेनो जे जोंनिया फैबाय थानाय 2023आव जोङो गोदो बाथौब्लाबो जों मोनसे सोदांनाय बाथौआव फैनानै जोङो 25 बोसोर आबुं जाहैगोन। बेनिखायनो बै 25 बोसोर सिलभार जुबिलिखौ जोङो माइलस्टन खालामनानै जों मोनसे टारगेट लादों जे थांखि लादों। बेनो जाहैबाय जोङो बे 25 बोसोर सिलभार जुबिलियावहाय जोङो बियाब आफादा एबा उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा जोङो मोनसे फरायसालि गायसननायनि मोनसे थि थांखिजों लानाय जादों आरो नैथियाव बिदिनो गुबुन गुबुन राहाफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय जेरै फाइनान्सियेल मोनसे जोंहा दङ बेखौ जों बोरै प्रसेसजों मा टेकनिकजों जों खालामबा जों बेखौ लाबोनो हागोन बेखौ जों लानाय जादों। डेलिगेटआव बाहागो लानायखौ एसे बुंनो हादों 300निफ्राय बांसिन जादों। बेनिफ्राय गोथार बाथौ सान आरो रिपाब्लिक डे हिसाबै दा जोंनियाथ' गोथार बाथौ सानजों लोगोसे आरो बे डेलिगेटआव गोबां फैयो। दा नोंथांमोना मैया नुदों जथेस्थ' फैदों खिन्थु गामि बिथोरनि जाहैबाय नालाय खुरमा खुथिफोराव एसे थांनाय जायो खिन्थु 400नि खाथियाव फैदों जोंहा गोथार थाननि बिथांमोना। खिन्थु जोंहा समजों लोगोसे एसे बांद्राय गुसुबो जानायखाय बिथांमोना एसे आनज्रायलांदों खिन्थु गोबां मानसिफोर फैदों। ओमफ्राय दाथ' आरो दिनै जोंहा माने गोथार बाथौ सान आरो लोगोसे रिपाब्लिक डेबो सुबुं खुंथाइ सानबो। दा बेनिखायनो गोबां मानसिफोरा जोंनि मेसेज हरदों बिथांमोना माने 10थासोनि उननिफ्रायनो जोंनि नैबे माइनाव फोथाराव माने आबुं जाफैगोन बेखिनि मेसेजखौ आंनो आफादगिरि हिसाबै हरनाय जादों आरो। गोथार बाथौ सानाव दुलाराय बर' माहारिनो मा रादाब होगोन? दा गोथार बाथौ सानाव जों बेखौनो बुंनो लुबैदों गासैबो जिहेथु जों गोथार बाथौ सान बे गोथार गोसोखौ लानानै जोङो जि खामानि मावगोन बे खामानिखौ जों माने बिखायाव लानानै जों मावलांनांगोन। दा जों जुदि बे उद्देশ্যजों जुदि थाङोब्ला जोङो जुदि पजिटिभ माइन्डजों बा सेन्सिटिभ माइन्डजों जुदि जों थाङोब्ला निश्चय जोंनि जिखिनि साननाय बे साननाया जाफुंसारगोन आरो गोबां मानसिफ्रानो जोंखौ सहाय खालामगोन। माथ्र बाथ्राया बेनोल' जोंनि साननाया पजिटिभ जानांगोन आरो जोंनि साननाया रावनिबो खहा गोनां जानो मोननाय नङा आरो बेखिनियानो।